हेलौ लोगोफोर, आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। जाय बिथांमोना 2020 रिजाल्ट होदों बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बिथांमोननि रिजाल्टखौ HSनि रिजाल्टखौ फिक्स डिक्लेयार खालामबाय आसाम हायर सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिला। बेजों लोगोसे जाय जोंनि फरायसा लोगो बिथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव TDC कर्स फरायगासिनो दं बिथांमोननि थाखायबो गोजोनथाव खौरां। आरो जाय फरायसाफोरा 2020 सेबानि HSLC एग्जाम होदों बिथांमोननि रिजाल्टखौ 6 जुनाव डिक्लेयार खालामगोन। बेखौ मा वेबसाइटआव नोंथांमोना बे रिजाल्टखौ नुगोन। आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। बेजों लोगोसे आं नोंथांमोननो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि TDC रिजाल्ट माब्ला होगोन आं बिनि सोमोन्दैबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो नायलांबाय थाबानो जाबाय। जाय फरायसाफोरा 2020 HS फाइनाल एबा PU प्रि इउनिभार्सिटि एबा हायर सेकेन्डारि फाइनाल एग्जाम होदोंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बेखौ आसाम हायर सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि चेयारमेन बिथां दयानन्द बरग'हाया बिनि रिजाल्टनि फिक्स डेटखौ फोसावनानै होबाय। नोंथांमोना माब्ला मोनगोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो गिबियाव खोन्था। बियो आसाम ट्रिबुननि निउस पेपार। जाय बिथांमोना HS फाइनाल होदों बिथांमोनहा गावनि रिजाल्टखौ 25 जुनाव नोंथांमोना गावनि रिजाल्टखौ मोनसिगोन। बयनिसिमबो एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलनिफ्राय अल द बेस्ट। बे निउस पेपारखौ होदों दिनैहायनो 3 जुन बिथां जोंनि आसाम हायर सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि चेयारमेन बिथां दयानन्द बरग'हाया आसाम ट्रिबुन निउस पेपारनि गेजेरजों बेखौ बुंथिदों। बिथाङा बे जाय रिजाल्ट नायनो होननानै नेबाय थादोंमोन नोंथांमोना रिजाल्टखौ 25 जुनाव नुसिगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ हागौमानि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोनहाबो रिजाल्ट होगोननि डेटखौ मोनथियो। बेजों लोगोसे जाय बिथांमोना एग्जाम होदों बिथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। लोगोसे पार्टि जानो लेंहरबानो जाबाय। थ' जों दानिया नेक्स्ट आपडेटनि सायाव थांदिनि। जाय फरायसाफोरा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव 5th सेमिस्टार एग्जामखौ थांनाय 2019 होदोंमोन बिथांमोननि थाखायबो गोजोनथाव खौरां। नोंथांमोना गावनि 5th सेमिस्टारनि रिजाल्टखौ 4 जुनाव नायनो हासिगोन। नोंथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायनो हागोन। BA निखौ 4 जुनाव होगोन। सिगांनो BSc निखौ होखांखाबाय। जाय बिथांमोना रिजाल्ट नेनानै दंमोन बिथांमोना अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायबानो जाबाय। बेजों लोगोसे गोबां स्टुडेन्टफ्रानो सोंहरो BSc फार्स्ट सेमिस्टारनिखौ एबा BA फार्स्ट सेमिस्टारनिखौ माब्ला होगोन होननानै। बेखौ दासिमबो अफिसियेलि डिक्लेयार खालामाखै। जेब्ला बिनि डिक्लेयार खालामना होयो आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअ खालामनानै होखागोन। नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनानै ला। बेजों लोगोसे गोबां स्टुडेन्टआनो सोंहरो फार्स्ट सेमिस्टार एबा 3rd सेमिस्टार एबा 5th सेमिस्टारफोरनि एरियार मानि बेक थानायखौ माब्ला रिजाल्टखौ डिक्लेयार खालामगोन बिनि सोमोन्दैबो सोंहरो। आं बिनि सोमोन्दै जेब्ला रिजाल्ट होगोन भिडिअ खालामखागोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। जाय फंबाय बिनानावमोना HSLC फाइनाल होदों बिथांमोननि थाखायबो गोजोनथाव खौरां। नोंथांमोना मिथिखाबाय HSLC रिजाल्टखौ 6 जुनाव होगोन होननानै। फुंनि 9टायाव होगोन। नोंथांमोना अबे वेबसाइटआव नोंथांमोननि रिजाल्टखौ नायनांगोन आं नोंथांमोननो खोन्थाना होनि। बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि रिजाल्ट मोनदोंबाबो नोंथांमोना मार्कशिटफोरखौ मोनथ'नाय नङा एबा फार्स्ट सार्टिफिकेटफोरखौ मोननाय नङा। नोंथांमोना 15 डेजनि उनावसो मोनगोन। नोंथांमोना बे मार्कशिटफोरजोंनो नोंथांमोना जायखिजाया स्कुल एबा कलेजफोराव एडमिसन लानांगोन। दानिया नोंथांमोना बे रिजाल्टखौ अबे वेबसाइटआव होगोन नोंथांमोना अबे वेबसाइटआव नायनांगोन आं नोंथांमोननो खोन्था। बेयाव गोबांथा वेबसाइट होदों। नोंथांमोना जायखिजाया बेयाव नुनाय वेबसाइटफोरनि जायखिजाया मोनसे वेबसाइटआव हाबनानै नोंथाङा नोंथांनि रिजाल्टखौ नायनांगोन। बियो अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना बेयाव नुदों sebaonline.org आरो नैथियाव दं जाहैबाय रिजाल्टस assam.nic.in बिनि उनाव एग्जाम रिजाल्ट नेट आरो बिनि उनाव www.examresults.net in /assam/ बेयाव नोंथांमोना डिसप्लेआव नुखादों। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। आं बेखौ स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोना जेब्ला रिजाल्ट होयो बे वेबसाइटआव हाबनानै नोंथांमोना बे रिजाल्टखौ नायबानो जाबाय। बयनिसिमबो एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलनिफ्राय अल द बेस्ट। बेजों लोगोसे जाय बिथांमोना फार्स्ट जायो नोंथांमोना पार्टि जानो लेंहरबानो जाबाय। आरो भिडिअनि डिसक्रिपसनाव सोर होदों नोंथांमोना अननानै खोन्था। दानिया जों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि TDC रिजाल्टनि सोमोन्दै रायलायगोन। गोबां स्टुडेन्टआनो भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै सोंहरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि TDC BA BSc BCom रिजाल्टखौ माब्ला होगोन होननानै। गोबाङानो सोंहरबाय थानायलाय आं बे भिडिअ होफानाय जाबाय। दासिमबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि BA BSc एबा BComनि रिजाल्ट फार्स्ट आरो 3rd एबा 5th सेमिस्टारखौ माब्ला होगोन बिनि डिक्लेयार गैथ'वा। नोंथांमोना जेब्ला बिनि वेबसाइटफ्राव एबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिया डिक्लेयार खालामना होगोन अब्ला आं भिडिअ खालामगोन। नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम हायोबा लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो।